बे बुथुआ बेखौनो जोङो अमानो सानफ्रोमबो माने खानांगौ जायो आरोना बेखिनि आरो बुथुआखौ जों हासबेन्डआ बोरै खागासिनो दङ बेखिनिया ओरैबायदि बुथुआ आरोना जेन फोनानै दोनदों आरोना बिबार बारबाबो जेबो जाला आरो अमायासो जागोन नालाय मानसिया जागोन नालाय होनबा जोङो अमा फिसिनानै फैसा खामायनायाबो माने गोरलै नङा आरोना नोंथां दा बेखौनो जों सानफ्रोमबो बाल्थिंनै खानो गोनां जायो आरोना बाल्थिंसे ओरैजा बाल्थिंसे खानांसिगोन आरोना दा मोनाजासिम बेयाव जुमाय सेरेब सावबाथाय मा होनो बेफोरबायदि मैगं नागिराबाबो जायो नाथाय जोंहा बेफोरखौ सावा नालाय बेनिखायनो माने सानफ्रोमबो बिदिनो ओरै बान्दा कबि बिदिनो बायदिसिना मैगं थाइगं माने बाजारनिफ्राय बायनानैबाबो होनोबो माने फैसायाबो माने जास्लाबा नालाय जास्लाबबाबो माने बेफोरबायदि न'आवनो थानायावनो आरो बाजारनि आरो बायस्लायस्लाय बिदि होननानै माने सानफ्रोमबो खायो आरोना बेखौनो खानो गोनां जायो आरोना उपाय गैया जोङो माने थांना थानोब्ला जों माबा मोनसेबाबो जों मावनानै जानांगोन नङा होमबा बेनिखायनो जोंफ्रा माने जुमाय सेरेबबो सावा नालाय ओरैजा आंनियाथ' आं फिसा बिजनेस दंखायो नालाय थेवबो माने बेजों लोगोसेनो जोङो सानफ्रोमबोथ' जों बे खामानियाव थाङा नालाय बेनिखायनो माने अमाफोरखौ बर' आइजो हिसाबै जोङो माने आंबो लायो आरोना बेनोसै आरोना लोगोफोर दा बेखौनो खागासिनो नोंथांमोननोबो एसेबां भिडिअ बानायनानै दिन्थिबाय थानोबो आंहा समा थोआ बेनिखायनो दिनै आं बेखिनियावनो बुंनानै माने आं मा खालामो सानफ्रोमबो मानो आंहा सम मोना बेखौनो माने फोरमायबाय आरोना जेनेबा नोंथांमोना मिथिखादो आं जा मा बुंदों बेयावनो मिथिगोन नङा होमबा दे लोगोफोर बेखिनियानोसै नोंथांमोनाबो खामानि दंबा मावबानो जाबाय भिडिअखौ मोजां मोनदोंबा नायबानो जाबाय मोजां मोनाखैबा दा नायसै आरो सोरबाफोर गोदानै फैनाय दङबा साबस्क्राइब खालामनो होलांबानो जाबाय आरो खालामनो गोसो गैयाबा दा खालाम आरो जोबथियाव मोनसे खोथाबाव लोगोफोर जोंहा हासबेन्डआ मटर फोदोंमोन आरोना आं रायबाय थानायखाय आं मटर जानो बिराद मोजां मोनो आरोना फोदोंमोन आरोना हासबेन्डआ बेखौनो आङो मटरा माबोरै जादों माने दिन्थिनि आरो फिथाइया बेसे देरदोंबा जाखानोसै होनलाय सोरहा दंफां होबाय दोंलै इयावनो खागोन र' इनि थाइसेयावनो जनानै खाबाय था इमा मैदेरनि बोलो होनलाय ओइ नै दाउस्रियासो मख्लायगासिनो नै माव नि जानानै थांजोब्बाय दाउस्रिया गोरलैखौनो साला मा मोनजागोन बिदिबालाय जाबायनो दसेस्लासो ओंखायनोथ' जोगोलै ओंखायनोथ' जोगो सालाफ्रा मोसौबो हाबदो खोमा हे इन्थ' नै फिथाइयानो जास्लाब मोनला दस' दाउस्रिया सेस खालामजोबबाय मोसौआबो फिथाइ थायनायथिंसो ओइ